उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मावखुलि लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनबाय। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ सानसेनि हाबाफारिजों बर' माहारियारि दिथागिरि आफाद बर' थुनलाइ आफाद जिल्ला कमिटिनो गोदानै लुफुंनो गोनां मावखुलिफोरनि बड'लेण्डआव थानाय मोनथाम जिल्ला आफाद फारियै सालबारि, तामुलपुर आरो उदालगुरियाव अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारि लानाय जायो। आसाम सरकारनि फारसेनिफ्राय बिटिआरनो इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट फान्ड 2025-2022 मायथाइनि गेजेरजों बर' थुनलाइ आफादनि जिल्ला आफादफोरनो लुफुंनो थाखाय हरनाय 50 लाख रांनि गोदान मावखुलि लुफुंनायनि थाखाय गुबुन जिल्लाफोरजों लोगोसे उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावखुलि बिहुराम बर' भवनआवबो बे अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारिया जानानै थाङो। मिरु बर' थुनलाइ आफादनि बानजायनायजों लोगोसे उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि फिथरगोरा खुंग्रा दैमारिनि मासि लाना दैदेननाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लानानै लुफुंनो गोनां गोदान मावखुलिनि गाहाय खुन्थियायाव हा होजेनो। नैबे जोंनि साहा उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जि मावख' दायो खुन्थिया गायसननाय बेनि साहा हारिमु भवन दङ। बे हारिमु भवना जोंनि आबै आबौआ सोरजिलांनाय मोनसे सम्पति बियो। आरो नोंथांमोना मिथिना मिथिया जे बे न'आ गोदो बे जायगायावनो उदालगुरि कलेजआ गिबिसिन बेवहाय माने गायसनजादों आरो बे मोनसे जारिमिनारि हाखौ न'खौ मोनसे समाव जमन सिं ब्रह्मआ लुदों। नैबेखौ बे गोजौखौ जमन सिं ब्रह्मनि गासैबो बिहोमा बेखौ लुनाया। बिनि एसे साहा जोंहा मानिजाथाव रिहन दैमारि बिथाङा जेब्ला मन्थ्रि बिथांमोना बायदों 2 काठासो हा बिथाङा बायदों। आरो बै समावनो जों मिथिस्लाबै बोरै थांखो जे सानसेखालि टाउन कमिटिनिफ्राय जोंखौ बुंबाय बे हाया जोंनि, बे हाखौ जोंसो लाबाय, जोंनि नामैसो बे हाया दङ। अब्ला जोङो थाङै थाङै नागिरना मोनबाय जे बेखौ सोर होनाय। आरो बेखौ होनाय लोगो लोगो जोंनाव सानैसो मानसिनि नामा फैबाय। जोङो बिनि उनावहाय जों बिथांमोनजोंबो जों जेबो बिदि गाज्रि बाथ्राबो जोङो दान्थेलायाखै। जोङो अफिसियेलि जों बे हाखौ जों बोरै बर' थुनलाइ आफादनि आवथायाव लाबोफिननो हायो, बर' समाजनि बर' हारिनि मोनसे सम्पद हिसाबै जों खालामफिननो हायो। बिनि थाखाय जोङो नांनानै जोंहा आथिखालनि लेन्ड एडभाइजारि बर्डनि चेयारमेन आरो लोगोसे जे आथिखालनि बिटिआर गभर्नमेन्ट बिथांमोननि मददजोंसो बे हाखौ जों दायो बर' थुनलाइ आफादनि आवथायाव लाबोफिननो हाबाय एबा बर' हारिनि सम्पद हिसाबै बेखौ जों लाखिफिननो हाबाय। नङाबाथ' बे हाखौ जोङो मोनलामोन। इभेन नैबे वालखौ जों बिथांमोनखौ खावलायदोंमोन जे नोंथांमोना मानो वालखौ बेयाव होनो, वालखौ बे खोलाथिं हो। नाथाय बै समाव बिथांमोननि थांखिया एसे बेलेगखामोन खोमा। बेखौ वालखौबो होबाय, गभर्नमेन्टनोबो गथायबाय। दा दिनै आं नोंथांमोननो नैबे नोंथांमोननि बिजोंनि गेजेरजों फोरमायनो लुबैदों, गासै बर' रायजो राजा बेखौ मिथिनाया गोनां, बे हाया दिनै बर' हारिनि हा जानानै थाफिनबाय। आरो बिनि थाखाय उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादखौ जों अरायसम साबायखर बावनांगोन। बेखौ थुनलाइ आफादा लाफिननायनि मोनसे जोङो इतिमধ্যे जोङो खाजोनाबो होबाय। आरो जों बोरै हायो सिआरपिखौ जोङो लासैनो बिथांमोनखौ जों खावलायगोन। जोङो माने गांजिनि बारा जाबाय बिथांमोनखौ खारनो थाखाय बुंनाया, नाथाय बिथांमोना खारथ'वाखै। आरो जों आसा खालामनो हायो जे आथिखालनि जि थासारि, बे थासारियाथ' सिआरपि थानाय पुलिस थानायनि खोथायानो गैला। बेखायनो बिथांमोना जेब्लानो थांगोन अब्लानो जों बेखौ मोजां खामानियाव बाहायगोन। आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोसावबाय। आसाम सरकारनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट फान्ड 2025 आरो 2026 बिनिफ्राय जि रां हरनाय बिटिआर गभर्नमेन्टनो, बे बिटिआर गभर्नमेन्टनो हरनाय रांनिफ्रायनो बिटिआर सरकारनिफ्राय माननीय बिटिआरनि गाहाय श्री प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि सिङाव थानाय गं6 जिल्लाफोरनो माने बिथांमोननि जि मावख' लुनो थाखाय 50 लाख रां बिथाङा माने मोनहोदों गिबि मोनसे माबा हिसाबै। दा जोंहा 2 थाबावो, बे 2खौबो बावैनो मोनहोगोन। आरो बियो जोंहा मोनसे गोबां बोसोर मोनसे माने आद्रा जानानै थानाय जि मोनसे मिजिं, जि मोनसे सिमां जोंनि हास्थायखुमानानै थानाय, बे मिजिं आरो सिमाङा जाफुंसिगोन दायो। आरो बेनि गेजेरजों दिनै जोङो गाहाय 3 गिबियाव जोङो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मावख' आरो लोगोसे तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आरो दायो जोबथारनायाव उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जि मावख' बिथाङा गावनि आखाइजोंनो आरो बेवहाय गोबां रायजो राजा जोंहा बिटिआरनि लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी थाबाय,
डक्टर नीलुत सरगियारि बिथां थाबाय आरो लोगोसे सन्जय सरगियारि MCLA बिथांमोन थाबाय गोबां थुनलाइगिरि गोबां माने जोंहा मा होनना बुङो फरायसालिमाफोरनि जोंनि गोरायुंफोर जोंनि मानिजाथाव फोरोंगिरिफोर जोंनि मानिजाथाव सानसुमै ओनसोलनि आरो गोबां आफादफोरनि दैदेननायाव बेवहाय बयबो बाहागो लानानै साखि जानानै थाबाय आरो बे जोंनि थाखाय जोबोद खाफाल गोनां आरो बेल' नङा जोङो दिनैहाय बिस्थिबार जोङो सुनिबारै जोङो ओजोंहाय गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बेयावबो जोङो गायसनगोन आरो लोगोसे जोङो काजलगावआवबो चिरां जिल्लानि आरो लोगोसे बिजनीयावबो बेखौ गायसनगोन आरो बेनि अनगायैबो जोंहा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि नाजानायावनो दाहालागै जोंहा बिटिआरनि बाहेराव फ्राय गंबासो जोंहा माने मावख'फ्रा खायसे ओंखारबायानो आरो दायो माखासेया लुजागासिनो दं आरो जायफ्रा लुजायाखै बिथांमोननोबो बावैनो आसाम सरकारा रां हरगोन बिटिआर गभर्नमेन्टआबो बे जि गंब्रै आद्रा थादों बेखौ बावैनो बिथांमोना रां हरगोन बे जोंनि थाखाय जोबोद खाफाल गोनांनि बाथ्रा मानसिफ्रा जेब्ला खामानि मावब्लासो सोंखारि जायो खामानि मावाबाथ' सोंखारिबो जाया आरो बेखौ नुवाबो आथिखालनि बर' थुनलाइ आफादा सोरबाया बुंब्लानो जोङो राजखान्थिजों जोङो थांनाय जाया दिनै जोङो जि खामानि मावबाय थादों जोंनि हारिनि जोंनि बिजोंनि बाथ्रा जोंनि रावनि बाथ्रा जोंनि हारिनि थांनाय थैनाय बिनि थाखाय जों मा खामानि मावदों बिथांमोना हाबनानै जोंजों रायज्लायथों बिथांमोना जोंनाव सोंथों नाथाय आं खावलायगोन बिथांमोना मिथिया हुसिया बर' थुनलाइ आफादखौ जुदि सोंखारियोब्ला आं सानो बेयो बारा थिग जानाय नङा होननानै आं सानो आं बिथांमोनखौ सोंखारिया मानोना बिथांमोना साननो हागौ जे आथिखालनि बर' थुनलाइ आफादा बिटिआरनिफ्रायदि इसेबां फैसा मोन्दों माबोरै मोनखो नाथाय आं दिनै सोंनो लुबैदों नैबे दिनैनि बे 50 लाखखौ मोननो थाखाय जोङो गाहायै आं जेब्ला उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिमोन आं नेहाथारिमोन आं मिरुनि सासे बिबानगिरिमोन बे समाव जोङो खुथार जोङो सोरनावबा थांनानै जों आथिं हमनो गोनां जादोंमोन नाथाय बिथांमोना जोंनो होआखै दिनै बै समाव जोङो थांनायखौबो बिथांमोना बुंगोन नामा जे बै समाव राजखान्थिगिरिफोरनाव मानो फैदों होननानै बेखायनो जोंनि गोसोआव जोंहा बिथांमोन जिखि बुङा जों गाज्रि मोना बिथांमोना जोंनिनो मानसि बिथांमोना बायदिसिना साननानै बुंदों जानांगौ बेखौ जोङो जेबो फाजाया आरो बिथांमोनखौ जों खावलायगोन जेब्लानाखि बे न'खौ बेखेवगोन बयखौबो लेंगोन जों बयखौबो लेंनानै जों बे न'खौ बेखेवगोन बेवहाय जोंहा राजखान्थिनि जेबो फाराग गैया